गोसोआ सुखुआ खालामदोंमोन सिमांनि गोदै फाखनाव खोमादों आं गावखौनो बोहैबोदों आंनि अननाया गोरबोनि बबे खनाजों खुलुमबाय आंनि मुङा गिता श्रीरामचारि आं गुवाहाटीनिफ्राय दाथ' माखासे क्राउडखौ नुनानै बिराद मोजां मोनदों आरो गोबावथार जाबायमोन लकडाउननि थाखाय जेनेबा कर'नानि थाखाय प्रग्रामफोरा माने जानो हायाखैमोन बाट दिनै बिराद मोजां मोनदों माखासे क्राउड नुनानै आरो आसा खालामो आरो बांसिन एन्जय खालामनो हागोन होननानै आङो बयखौबो बेखौनो बुंनो सानो माने बयबो आंजों रंजाफाथों आरो एसेबां पाब्लिकनि अननाय रायजोफोरनि अननाय आरो बिदिनो अनलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो आङोथ' क्लास 4निफ्रायनो मेथाइ खनदोंमोन उन्दैनिफ्रायनो जोंनि न'खरावबो बेबायदि एनभाइरनमेन्ट दंखायोमोन नालाय जोंनि आइ आफायानो मेथाइ खनगिरिखामोन बेनि थाखाय बिसोरनिफ्राय आङो माने उन्दैनिफ्रायनो बेखौ आङो सापर्ट मोनबोदों आरो दाथ' जेनेबा आगोल इउटुबा एसेबां माबा गैयामोन इउटुबा एसेबां बर'फोरा जेनेबा एसेबां नायनाय गैयामोन बाट दासो इउटुबा बहुत माने फेमास जालांबाय स' बिनि थाखाय आङो माने गोदो मेथाइ खनदोंमोन बाट बेफोरो इउटुबाव एसेबां माबा गैयामोन आरो बे समनिफ्रायनो आं मेथाइ खनदों सिडि केसेटआव बे समाव सिडि केसेट बेफोर पेन ड्राइभआव मेथाइ सोलिदोंमोन बे समनिफ्रायनो आं मेथाइ खनदों उन्दैनिफ्रायनो दा बिदिनो आङो मा समनिफ्राय खनदोंमोन बाट बेखौ आङो गोसोआव गैया आरो क्लास 4नि उन्दै समनिफ्रायनो मेथाइ खनदों आरो जायगानिफ्रायथ' आङो दाहालागि जेनेबा 20 years बिदिफोर जाबाय पाब्लिकफोरा फैथों बेवहाय आरो बयबो एन्जय खालामफैथों आरो हायोब्ला आंबो फैगोन बाट दा हराव जेनेबा जायगाखौ आंबो नुवासै मोजाङै बाट जायगायाथ' बिराद मोजां नुदों आंनि फेभरेट मेथाइआथ' माखासे मानि दङ आंना सानस'हायियाथ' बयनिबो मोजां मोनजानाय मेथाइ बियो आरो बेखौनो आङो फार्स्टआव आं बेखौनो खननो सानदों मानो होनब्ला बे मेथाइखौ बहुत मानसियानो मोजां मोनो आरो आंनि फेभरेट सङानो जायो बे आदसा बयबो मोजां मोननाय बे मेथाइखौ बयबो मोजां मोनो दाहालागि सानस'हायै बे मेथाइखौ बयबो मिथियै मानसि गैला जोंनि बर'आव जेनेबा आं बेखौनो एसे खनना होनोसै एसे दावराव जागासिनो सानस'हायै गोसोआ सुखुआ खालामदोंमोन सिमांनि गोदै फाखनाव खोमादों आं गावखौनो सरि माने एसे दावराव जागासिनो दं बिनि थाखायनो आंनि गावनि सल'आव एक्टिं खालामदों ब्रेक होननायाव खालामदों आरो बेनि सिगां आं हिन्दी एलबाम मोनसे खालामदोंमोन अ बेबी होननाय बेयावबो आंनो एक्टिं खालामदों आरो बे समाव माखासे आङो लाना दोनदों माने आरोबाव माने मोजां स्टाइलनि मेथाइ लाबोगोन होननानै नेक्स्ट इयारावबो सानदों मोनसे गिदिरैनो बेखौ माबायदि जायो नायनोसै जोङो दा माने खालामनो स्टार्ट खालामहांदों आरो खामानिखौ स' आंनि चेनेलावनो एगारगोन मेथाइफोरखौ नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन आरो गिता श्रीरामचारि अफिसियेल चेनेलाव नोंथां